खिनो ओंखारनायानो जाथारलाय आइ खियानो गथारसै आइदै मा एथ' खिनो ओंखारलाबायखोब्रा आंलाय खिया मालुजोब्बाय दे बानलु बाथोनखौबो जि जानांगौ जाबाय नालाय ब्रा आइदै थैबायलै खियानो खसासो जाखो ना माखो आंनावलाय आइदै खियानो गलालै माइरै सयथिबो मा खालामबावनांगौ जाखो बे फाग्लि लावगिनि सफारि फिथाइखौ जानानै आंहासो खिया खसा जाबाय नालाय सेसखासैलै खियानो गनो रोंला माबा आइदै बोलो होबाबो गला आइदै बोलो होबाबो गला खियानो आइदै मा जाबावनांगौ जाखो सेसखासैलै खिया गवाबा थाखोना माखो आइदैलै आइदै दासो खियानो गबाय दासो मोजां मोनलायबाय आङो गोसोखौ आइदै खि गनानै हा मा जिनिसलाय बेलाय आयु सिखारसो माथो सोर जाम्बिया सिखार गालांला बायखो टयलेटाव जाला मोनलानो लेथ्रा पेथ्रानो र' नायनां सिखारा माबायदि आयु सिखाराबो माथो बिराद दामिनि लायबावसो ब्रेन्डनि लायबावसोनदां सिखारा आयु नङाबा माथो ब्रेन्डनिसो लायबाव सिखाराबो बा होद आं हालानांसिगोनलै सोर गोदाव सोराव गालांला बायखोब्रा जाला मोनलानो है बाद दे गालांनायानो मोजांसो जादों सालाखौ आंहासो सिखार मोनबाय साला ब्रेन्डनि लायबावसो आजिखालि ब्रेन्डनि माल बायनो हानायाबो मुस्किलै बिराद थाखा नांगौ बालनि बेखौनो सुनानै लाना गायनांसिगोन जाहैबाय खियानो गलायलायासै आंना सिखार नुनानै खियालां बाल सिखारा मोजां मानलै लांबानो जों बेखौनो सुनानै आराम गाननोसै लां सालाखौ आंनि सिखारखौ सोर लांखो माथो बेयाव गैयालै सोर फाफि लांखो दे आंनि सिखारखौ बेयावबो गैया आच्छा बेयावनो दोनलांथारदोंमोन आङो दहाय सिखारखौ बहा थांखो दे ओरैबोथ' गैया थैबायलै दानाबा आङो बेयावनो दोनखाथारदोंमोन गोसोआव दंखाथारो आङो आच्छा मा जाबावनांगौ दे दानाबा थैबायलै सोर फाग्लि मोख्रा बुन्दिया लांखो आं सुनो दोननायखौबा बेयावनो दोनखाथारदोंमोन आं सयथिबो ना सोरबा बहाबासो दोनखुमाखोथाय नायनांगोन र' हाव बेयावबो गैयाथ' आरो नै ओरैबो गैयाथ' ना नैबे बाल्थिं खनायावसो दंबायबाय नामाब्रा नायनांगोन र' हाव बेयावबो गैयाथ' बेयावबो गैया आरो नैबेयावबो गैया आरो बे खनायावबो गैया आच्छा बहा थांखो दे आंनि सिखारालाय ना गोजौआवसो दंबायबायो नायनि र' हो माथो बेयावबो गैयालै गोजौआवबो थैबायलै दानाबा मा जाबावगोनबा ना सोरबा दायनाफ्रासो आंनि सिखारखौ लांखो ना माखोब्रा है बारा थिगबो गैयालै र' साननि आं एसे आच्छा बेयावलाय दायनाफ्रालाय बोरै फैनानै लांफैबायनो हानांगौ आंनि सिखारखौलाय आच्छा बेथ' बाथ्राया बोरैबा जाबाय नालाय मोजाङै साननांगोन र' सिखाराथ' आथिं गैया नालाय बेथ' बोरै थाबायलांनो बेखौथ' सोरबा मावजि बुन्दि आथिं थोंनैयासो लांखाथारदोंलै बे दासो नागिरना मोनबाय आङो थाल लानांगोनलै एबारहाय जानाय नङा नङाबा सयथिबो दिनैबो बाथरुमाव सोरबा सिखार दोनलांबा हामगौलै साला आंहा गाननो मोनबाय थानायनि र' बाथरुमाव थांनाय नायनां सोरबा ड्रेस दोनलांबा हामगौलै खावनानै लाबोगोनलां बालनि थांनो नायनांगोनलै रुमाव रावबो गैखाया दिनैबोथ' रुमाव रावबो गैखाया बे गस्ला सिखावखौ हमनो चान्स लानांसिगोन दिनैहाय बे आंनि गस्ला गोदानखौ बाथरुमाव दोनहैनां सिखावा साला मानसिना जुनार ना आथिं थोंनै मावजि बुन्दि नायखुमानांसिगोन र' है साला बाथरुमाव गस्ला दोनलांबावदों आयु सोरनि गस्लालाय बियो जि स्टाइलखा आयु थैखाबायहाय होद लांखुमानोसै लां बाराखौबा रावबो गैखाया रुमावबो सालाफ्रा कलेजावसो थांजोबखादों बे समावनो सम माबार लांनानै बाथु सिङाव जोबनानै दोनखानोसै आङो आयु लांमारबावबायसो थैबायहाय बे हस्टेलाव सोरबा मावजि बुन्दि आथिं थोंनै सिखाव दंमारथारो साला आंनि गस्ला गोदानखौ लांमारथारबावबायसो बेयाव दोननायखौ ओरैनोबा खिथि हमला होनाय गस्लासोमोन बियो सेसखासैलै बाल आङो दिनैबो बारग'बावबायसो सालिया सोर मानसि बेलाय एसेल' हमनो मोनथो र' बे सिखाव मावजि बुन्दि आथिं थोंनैखौ जै मोनबायना उल्था जोलाय बारनानै जोलाय जोख्लाय खालामनानै मानसिखौनो महा जारला खालामगोन आङो सोर गस्ला बायनो हायनि फिसा बियो गस्ला सिखाव नायथारनि आङो र' ओइ फाग्लिफोर जोंनि हस्टेलाव सोरबा गस्ला खावग्रा सिखाव ओंखारदोंहाय गिलु बालुनो आंनियाथ' आयौ फाग्लि गांनै दाख्लै बाथरुमाव दोनहैदोंमोन आङो ओमफ्राय बे गांनैबो गोमाजोब्बाय सोर लाखोथाय आंनि गस्लाखौ ओमफ्राय थालखौनो मोनासै आङो मा आयु फाग्लि गिलु बालुनो गस्ला गोमादों नोंना आरो थैबायहाय औलाय फाग्लि दाख्लै आङो सुनो होनानै दसेल' दोनथ'थारदोंमोन बेयावनो सोर फैनानै लांखो गस्लाया सिखारानो गैला ओमफ्राय अखानायै आं टेस्टिं नायनो होननानै गस्ला गांसे दोनहैदोंमोन आरो बाथरुमाव ओमफ्राय दाना बेखौबो माला लांसनखो थालखौनो नास्ला मोनासै आङो माला लांखो नुलायलायासै आङो आयु थैबाय फाग्लि गिबायसो आङो थो जाम्बि गिनाङा जोंनि हस्टेलनिनो सोरबा सासे मानसिया लाखाथारदों बे आंनि सन्देहआव है आंथ' लाखियाखैलै आंखौ दाहोनखा आंथ' दासिमबो रावनिबो गस्लाफोरखौनो दांफेराखैबो लाफेराखैबो आरो लाखुमाफेराखैबो आरो गानफेरखायाखैबो आङो आंखौ दाहोनखालाय आं लाखियाखै आरो आंबो लाखियाखैलै थोद जाम्बिफोर आं नोंसोरखौ लादों होनाखैना आं खोन्थादोंसो हस्टेलावहाय आंना गस्ला गोमादों होननानै औलाय थेवबो आं लाखियाखै आरो नोंनि गस्लाखौ आं नोंनि गस्लाखौनो सिनायबावासो थै पार्टि नुदो दे बेखौ ओमफ्राय नोंसोर आंखौ हेल्प खालामगोन ना खालामा गस्ला सिखावखौ हमनायाव है फाग्लि मानो खालामा जानो जों हेल्प खालामगोन दे लावदांगिजों आंजों औ लावगि आंबो हेल्प खालामगोन नोंखौ औ दे अब्लालाय लोगोफोर फाग्लि बे सिखावा सानबेसे सिखाव जानानै थाखुमा थानो हानो सानसे हमजागोन हमजाखागोन बेयो औहाय फाग्लि औ जै मोनबायना गोगोम दामग्लिखागोन
फिसा बियो मालायनि ड्रेसखौ खावनानै गानखुमाग्रा बोरैबाल' हमजाथोंना बियो आखाइ थाखाय आथिं आथिं बुफ्रेना दोनजोबखागोन आं बे मानसिखौ मोनगोथोंलै जाम्बिलाय मोनगोथोंल' र' जोंबो दं नोंजों लोगोआव आंथ' होखागोन आं बारनानैसो जोखागोन आं मासदिनि औ सालाखौ खिथुआव जोना होनांगौ मासदिनि जागोन दे थांसै थ' रुमाव थौदो थौ माबार सिखावखौ हमनो मोनबाय बायो खोमा रावबो गैयियाव दा रुमाव हारसिङै दङ खोमा सिखावा जानो नोंगौबो खोमादांलै दाथ' रुमाव रावबो गैखायाना बे सिखावा हारसिङै दङ खोमाब्रा थौदो सिरि सिरि नायखुमाहैनि थाव अब्लालाय होख्लायखानांगौ मोनबाथाय थौ माबा थांसै ओहै साला दिनैथ' हस्टेलाव रावबो गैखाया मोजांलै साला दाख्लिनि बारुमाव मोननाय सिखारखौ गानांसिगोनलै आंहा सेल्फि लाखाजोबनांगौ ओरैबा दिनै मासदिनि सेल्फि लानो मोनैया गोबाव जाथारबाय ओरैबा माबार मानसिफोर गैयावनो सेल्फि लायखानांसिगोनलै जानाय नङा कमन रुमावसो लायनांगोनलै दानो मानसिफ्रा फैलाबायगोन बेयाव नुलाबायबा सेस जाखागोनहाय बालनि थांनोसां माबार गाननानै सेल्फि लायोसां बा आंखौ जि साइज नुथारबायहाय सेल्फि लानांसिगोन र' अ माय गड आंखौ जि किउट नुखाबाय आंखौ जि साइज नुखादोंलै बाल फट'खौ बयफ्रेन्डनो हरनोसै आं वाट्सएपआव बयफ्रेन्डनो हरनां र' आंखौ एक्ट्रेस होनलायबावगोन बियो फागाया आयु फाग्लि लामब्रिया आंनि स्किर्टखौ गाननानै सेल्फि लाहरगासिनो फाग्लिया सालि आंनि स्किर्टखौ नोंसो खावदोंमोन बेखौनो आंहा जि नागिरबाय थादों आंखौ खर' गाज्रि खालामग्राया नोंनो र' होख्लायनांगौ सालिखौ थिगसे मावजि बुन्दिया बेसोमोन सालि दासो हमनो मोनदों फाग्लिया ओइ मावजि बुन्दि ओइ फाग्लि मावजि बुन्दि आथिं थोंनाय खोमोन गैयै सिखाव ओइ फाग्लि आया लावगि मा जाखो दा फाग्लि खोमागे आरो बे स्किर्टखौ गाननानै मानो सेल्फि लालाबायो नों फाग्लि मा जाखो ओमफ्राय लावगि मा जाखोसो होनदों नोङो मा जाखोसो होनदों साला आंनि स्किर्टखौ खावनानै गानलायबावो बियो आरो सेल्फिसो लालायबावदों नोङो मा बे नोंनि सिखाथि आरो सालिया खावना लाबोनानै दाख्लि बारुमाव जि सुनो दोननायखौ आरो बे नोंनि सिखाथि आरो होनलायबावदों नोङो आंनि स्किर्टखौ मानो खावनो मोननांगौ नोङो हा आंनि स्किर्टखौ मानो खावनो मोननांगौ गोख्रै खुनबा खुवाबा आं मोनथिखाया हले आरो आंनि स्किर्टखौ गाननानै नोङो सेल्फिसो लालायबावदों सालि खुवां आंसो मोनखादों बारुमाव आंनिसो जाबाय बे दा मा होनदोंलै नोङो साला सिखाव खुवां होनलायबावदोंसो ना नोङो ओइ गोख्रै खुनबा खुवाबा गवा नोङो खुवां आं खुवाबालाय नोंलाय माथो खालामनो हो ओइ फाग्लि मावजि बुन्दि मालायनि स्किर्टखौ गाननानै लाजिया नोङो एथ' जागिरि देखायनो खुवासो होनलायबावदों नोङो मा खालामनो हानोसै नोंलाय आं खुवाबा गोख्रै खुनोबा खुवाबा नोंखौ दानो लोगो लेंना लाबोनानै बुग्लिजोबगोन आं मिथिबाय लावगि बिदि नङाब्रा र' दा खुनानै सुनानै हैगोन दे आङो दे नोंनो बुनाङालै आंखौ लावगि आंबो नोंनि लोगोसोना बाल लोगो नोङो लोगोबा आंनि ड्रेसखौ मानो खावामोन नोंलाय सालि थोद फाग्लि आं मोनथियाखैमोन ना बे नोंनि ड्रेस होननानै आं थुनो थांनायाव ओमफ्राय गाहायाव गोलैना थानाय नुदोंमोन आङो ओमफ्राय गोलैना थानाय नुनायखाय ओमफ्राय है लांनोसैलां सुनानै गानहैसै होननानैसो लाबोदोंमोन आङो दाय थगायदों नोङो बाल आरो आंनि ड्रेस गांसेखौबो नों लालायबावदोंना सालि गस्ला रेड कालारनिखौ खिथि हमला होनायसोमोनथ' बियो गोख्रै लाबोनबा लाबोफिनखा आंनो दाहाय है दा हैगोन आङो सिन्था लानाङालै दे सिन्था लानाङा दा हैगोन आङो थगायनो मोननाय नङालै बाल नङाबा लोगोफोरखौ लेंना लाबोनानै बुसिफैजाजोबगोन आंजों है जाम्बि थगायबायो नामा नोंखौनो दा थगायखालै नङाब्ला खिथि हमलानो खोन्थाहरगोन आङो नोंखौ आरो नङाबा नोंनि बयफ्रेन्डनोबो खोन्थाहरगोन आङो आदा जालु खाख्रेबनो है फाग्लि खोन्थाहरनाङा जाम्बिलाय खोन्थाहरना दा खोन्थाहरब्रा प्लिज ना लावगि जाम्बिलाय आङो दा ड्रेसखौ खुनानै गासिखौबो सुनानै हैफिनजोबथारगोन दे नोंनो लावगि ओमफ्राय लोगोफोरनोबो दा खोन्थासैब्रा प्लिज ना दे खोन्थाया आङो ओमफ्राय लामब्रे ड्रेसखौ सुनानै हैखा दानो नङाब्लाथाय दासिमबो खोन्थाजोबगोन आं लोगोफोरनो आङो हैगोन होनखाबायना जाम्बिलाय खोन्थानाङा ना दे अब्लालाय